खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। फिन आरोबाव पाकिस्ताननि मददगिरिया गोजा न'नि आलासि। सासे सुबुङा पाकिस्तानखौ मदद होनायनि थाखाय थांनांदों जोबथेसालियाव। 19 बोसोर बैसोनि सासे लाइमोना पाकिस्तानखौ मदद होनायनि थाखाय जानांदों गोजा न'नि आलासि। नंगौ, गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ मदद होग्राफोरनि बेरेखायै गोख्रों सोंखारिनायनि उनावबो बिजनीआव पाकिस्तानखौ मदद होनायनि थाखाय सासे सुबुङा थांनांदों जोबथेसालियाव। बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय भावरागुरिनि आरिफुल आलीआ पाकिस्तानखौ ससियेल मिडियायाव मदद होनायनि थाखाय गोजा न'नि आलासि जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि थांनाय मेयानि सानावसो बिजनीआव मुस्ताफिजुर रहमान मुंनि सासे पाकिस्तानखौ मदद खालामग्राखौ पुलिसआ खादोंमोन। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला आरिफुल आलीआ गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों पाकिस्ताननि फिरफिला बिरहोनायनि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन, जायनि थाखाय आरिफुल आलीखौ बिजनी पुलिसआ खादों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै पुलिसआ आरिफुल आलीखौ मैयानिफ्रायनो नागिरदोंमोन आरो दिनै भावरागुरि हाथाइसालियाव आरिफुल आलीखौ हमनो हादों। बेनिखायनो जाय सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों पाकिस्तानखौ हेफाजाब होदों एबा पाकिस्ताननि जानानै कमेन्ट खालामदों बिथांमोनहा सांग्रां जा। सांग्रां जायाबा नोंथाङाबो जानांगोन गोजा न'नि आलासि। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।